खुलुमबाय लोगोफोर जों दिनै सावरायगोन आसामनि दैबानानि बागै नैबे 2022 मायथाइयाव आसामाव ओरैबायदि गोबां दैबाना फैगासिनो दं आरो बेल' नङा गुबुन सिगां बोसोरफोरावबो फैगासिनो नाथाय जों नैबे बोसोराव जों नुनो मोन्दों नैबे बोसोराव दिनै एसे एडभान्स बिदि दैबाना फैनायखौ नुनो मोन्दों मे दानावनो फैदों दस्रा बोसोरावबा जुन दान बा जुलाइ दान बेफोरबायदियाव बांसिन फैयोमोन नाथाय नैबे बोसोराव एसे थाबनो फैदों गोबां अखा फैनायनि जाहोनाव दैबाना जादों दिनैसिम जितु 2022 मायथाइनि जितु रिपर्ट एज पार रिपर्ट बेयो गासै दाहालागै थैनाया 24 जन सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों 24 जन सुबुङा बिनि उनाव 7.2 लाख सुबुंफोरा दिनै गोबां एफेक्ट जादों बिथांमोननि उनाव गासै 22 डिस्ट्रिक्टआ बिदि गोबां खहा जानो गोनां जादों बे 22 डिस्ट्रिक्टनि मादावनो नगावआ साबसिन खहा जानो गोनां जादों नगाव डिस्ट्रिक्ट बिनि उनाव काछार डिस्ट्रिक्ट आरो बिनि उनाव हजाइ डिस्ट्रिक्ट दा नगाव डिस्ट्रिक्टआव गासै 3.46 पपुलेशन गासै सुबुङा एफेक्ट जानानै दङ दैबानानि गेजेरजों दिनै सैसोनो गोनां जादों आरो काछार डिस्ट्रिक्टआव 2.29 लाख दिनै सुबुंफोरा सैसोनो गोनां जादों आरो हजाइ डिस्ट्रिक्टआव 58,300 सुबुंफोरा दिनै सैसोनो गोनां जादों एफेक्ट जादों दैबानानि गेजेरजों गासै आसामाव दाहालागै 2095 दिनै गामिया दैजों लोमनानै दङ दैनि सायाव दङ आरो गासै 95,473.51 हेक्टर्स जितु आबादथिलि बे आबादथिलिया दिनै नष्ट जाजोब्बाय जों हिस्ट्रिखौ नायोब्ला जों नुनो मोनो 1950 बा 1950 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम 2010 मायथाइसिम बिदि लागातार आसामाव दिनै गोबां गिदिर बिदि दैबानाफोर फैदोंमोन बिनि उनाव एसे खमायदोंमोन नाथाय दायो जों नुनो मोनबावदों जे दिनै बिदि गोबां गिदिर दैबानाफोरा जाबोनो हमफिनदों दिनै बिनि कारनालाय माथो रिजनफोरा मा जों बेखौ जों उनाव सावरायगोन 2016 आव गासै 28 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों 17 आव 85 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों 2018 आव 12 जन सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों 2019 आव 59 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों 2020 आव 149 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों आरो 2022 आव 100 निबो बांसिन सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों मानसिल' नङा नाथाय जिब जुनारफोराबो जिउ गोमानो गोनां जादों दिनै आसामनि दैबानानि जितु समस्या बे दैबानानि समस्याखौ भारतावनो मोनसे गेदेर समस्या होननानै मिन्थिजानाय जाबाय आरो आसामनि दैबानाखौ मोनसे नेशनेल क्राइसिस होननानै मोनसे गनायनानै लाबाय दिनै गोबां सोंथि फैयो सिगाङाव गोबां सोंथि फैयोमोन आरो दाबो माखासेफोरा सोंथि खालामो जे नेशनेल मिडियाफोरा जोंनि आसामखौ मानो नायहराखै जोंनि आसामनि समस्याफोरखौ मानो फकासाव लाबोआ नाथाय सिगांनिफ्रायबो एसे लाबोबाय थादोंमोन जेसेबांखिनि लानांगौ बे लायामोन नाथाय दायो जथेस्थ' लानायखौ जों दिनै नुनो मोन्दों जों माखासे चेनेलफोराव जों नायैखाय जों मिन्थिया जों आसामनि मिडियाफोरखौल' आसामनि निउज चेनेलफोरखौल' जों नायो बेनिखाय जों बांसिन आसामनिखौ जों मिन्थियो नाथाय जों दिनै गोबां कभार खालामनायखौ नुनो मोन्दों नेशनेल मिडियाफोराव जेरै NDTV निउज नेशन इन्डिया टुडे जी निउज दिनै बिथांमोना आरो बिदिनो गोबां चेनेलफोर दङ दिनै बिथांमोना कभार खालामदों जेसेबां हागौ कभार खालामदों आरो बेजों लोगोसे इन्टारनेशनेल जितु मोनसे इन्टारनेशनेलि चेनेलफोर जे मिडियाफोर दिनै बिथांमोनाबो खालामदों WION आल जेजिरा आरो बिदिनो गोबां दङ दिनै बिथांमोनाबो कभार खालामदों बे इन्डियायावल' नङा नाथाय वर्ल्ड वाइड बेखौ कभार खालामदों दायो बेखौ फकासाव जों नुनो मोनबाय मोनसे गुबै रिजनफोरखौ जों नायगोन जे आसामा मानो बिदि बांसिन दैबानाजों गोदोनो गोनां जायो बेबायदि अखा फैनाय लोगो लोगोनो जों बेनि माखासे रिजनफोरखौ नायगोन आं माखासे मेपफोरखौ लानानै नोंसोर देखायगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन ओरैबायदि जायो जेनेबा आसामा मोनसे नर्थ इस्टनि मोनसे गेजेर मोनसे जायगा सेन्टाराव दङ साजों दङ अरुणाचल बिनि उनाव सानजाजों दङ नागालेण्ड मिज'राम मणिपुर खोलाजों दङ त्रिपुरा मेघालया आरो जेसांखिनि नर्थ इस्टनि स्टेटफोर गासैबो हाजो एरिया अरुणाचलखौ नाय अल टटेलि 100% हाजो होनब्लाबो जानायसो नागालेण्ड 100% हाजो मणिपुर मेघालया त्रिपुरा मिज'राम गासैबो हाजो एरिया किन्तु आसामा मोनसे ल'लेण्ड माखासे डिस्ट्रिक्टफोरावल' हाजो दं आसामा मोनसे प्लेन एरिया दङ जे आपार आसामनिफ्राय लानानै जे खोला आसामहालागै बे मोनसे ब्रह्मपुत्र जे दैसा बे ब्रह्मपुत्र दैसाया बे समान हाजोंनो बोहैबोनानै बे अफ बेंगल फारसे बोहैलाङो बेनि मेन रिजना आरो जोंनि सायाव दङ भुटान हादोर आरो बिनि
सायाव दङ चाइना नैबे गासैबो बिदि हाजो एरियाखाय जोंनि आसामा गाहायखाय मोनसे स्लपिं बायदि जायो बिथिंफ्रायबो स्लपिं बिथिंफ्रायबो स्लपिं बिथिंफ्रायबो स्लपिं जायनि थाखाय जेसेबां अखा फैयो बे जेसेबांखिनि अखा फैयो बिनि दैया आसामावनो ज' जायो ब्रह्मपुत्रखौ कानेक्ट खालामनानै बे अफ बेंगल फारसे ओंखारलाङो नोंथांमोना बे मेपआव एसे नायदो आं मेप दिनै जों नायनि नैजे बे जाबाय आसाम बे आसामनि बाउन्डारि नैबे जाबाय मेघालया नैबे जाबाय भुटान नैबे सिक्किम ओमफ्राय नैबे जाबाय अरुणाचल प्रदेशआ जोंनिथिं सानजाजोंहालागै थाङो बिनि उनाव नैबे जाबाय नागालेण्ड बिनि उनाव नैबे जाबाय मणिपुर ओमफ्राय बिनि उनाव नैबे जाबाय मिज'राम बिनि उनाव नैबे जाबाय त्रिपुरा बिनि उनाव नैबे जाबाय बांलादेश दा जों नायनि नैबे नेपालनि साजों जिथु टिबेट बर्डार हिमालयान रेन्ज नैबेनिफ्राय दैया ओरै बोहैलाङो खारन बे हानि लेभेलजों बोहैयो खोलाजोंल' बोहैनांगौ बे नङा खारन बे हानि लेभेला बिथिं सानजाजों गाहायखाय जों सानजाजों बोहैलाङै ओरै सा दावखोनानै एसे गिदिंनानै अरुणाचल फारसे हाबनानै अरुणाचलखौ बारनानै नैबे आसामाव हाबो माबाजों तिनसुकिया जिल्लाजों नैबे आसामनि गेजेर फैनानै बे बांलादेश बेयाव हाबनानै बे अफ बेंगल बेयाव हाबहैयो बे अफ बेंगल बेखौ बुङो जे यारलुं जुम्फ बेनो ब्रह्मपुत्रनि गुबै जिथु कानेक्ट बे गोजौ टिबेटनिफ्राय फैयो नैबेनिफ्राय ओमफ्राय बिनि उनाव अरुणाचल प्रदेश बे अरुणाचलनिफ्राय जों नायनोसै अरुणाचलनिफ्राय नैबेयाव जिथु कामें होननाय दोङो बे कामेंनिफ्राय ओरै बोहैलांनानै सनितपुर डिस्ट्रिक्टआव हाबनानै ब्रह्मपुत्रआव जइन जाहैयो आरो बिनि उनाव सुबानसिरि दैसा दोङो बे सुबानसिरिया थिं बोहैनानै लखिमपुर डिस्ट्रिक्टआव हाबनानै ब्रह्मपुत्रनियाव जइन जाहैयो आरो बिनि उनाव नैबेथिं जिथु दिबां होननाय दोङो बे दिबाङाबो ओरै बोहैनानै ब्रह्मपुत्रआवनो जइन जाहैयो बिनि उनाव जिथु लहित रिभार होनना बुंनाय दोङो बे लहित दैसायाबो बिथिंनिफ्राय बोहैनानै जिथु टिबेट बर्डार बेफोरो गासैबो टिबेट बर्डारावनो दङ कामें रिभाराबो टिबेटआवनो दङ बर्डाराव सुबानसिरि बियो दिबां बेबो टिबेट बर्डार लहितआबो ओरै बोहैलाङो आरो बिनि उनाव जे दिहिं होननाय दङ मोनसे इयाव बे दिहिंआ जे दिहिं पाटकाय होननाय दङ बे दिहिं पाटकाय फैनानै ओरै दिहिं मुखखौ लानानै ओरै जइन जाफैयो ब्रह्मपुत्रआव जइन जायो बे गासै अरुणाचलनि मेजर दैसाफोर बियो बाखि फिसा बिला दैसाफोर दङ बेखौ जों सावरायाखै खिन्थु जिथु मेन जिथु दैसा गिदिर दङ नैबे बेफोरनो आरो बेफोराव जेसेबांखिनि अखा फैयो बे गासै अखाया बे ब्रह्मपुत्रआवनो गोग्लैजोबो गासैबो आरो बिनि उनाव जिथु भुटान जोंनि साजों उदालगुरि बाक्सा तामुलपुर जिथु बिटिआर एरियानि जेसेबांखिनि डिस्ट्रिक्ट दङ बिनि साजों जे भुटान दङ बे भुटाननिफ्रायबो मोनथाम मेजर दैमा गोग्लैबोयो नैबेखिनिनिफ्राय मोनसे ओरै बोहैलांनानै जइन जाहैयो बेखौ बिकि दैमा होननानै बुंनाय जायो आरो बिनि उनाव जितु इयाव दङ जे मानास नेसनेल पार्क जे रयेल मानास होननानै बुङो बे मानासनिफ्रायबो बोहैलाङो ब्रह्मपुत्रआव जइन जायो आरो नैबेखिनियाव गदाधार सानकस होननाय दङ गदाधार सानकस नैबेनिफ्राय बोहैलांनानै ब्रह्मपुत्रआवनो जइन जाहैयो जेसेबांखिनि भुटाननि जि दैसा दोङो अरुणाचलनि दैसा दोङो बेयावनो गोग्लैयो आरो दायो जों नायगोन नागालेण्ड नैबे जाबाय नागालेण्ड
नागालेण्डआबो एसे सानजाजों आसामनि सानजा साइडआव दङ बर्डार। नाथाय नागालेण्डनि जेसेबांखिनि दैसा दङ बे दैसाया ब्रह्मपुत्रआवनो गोग्लैहैयो। खारन जों मिथिखायो जे नागालेण्डआबो मोनसे हाजो एरिया आरो बिनि जिथु लेभेल जि हाजोनि जि लेभेल दै बोहैलांनाय बे आसाम फारसेनो ओंखारलाङो। जेरै बेखिनियाव मोनसे दिकु दैमा होननाय दोङो। बे दिकु दैमायाबो बिथिं थांनानै ब्रह्मपुत्रआवनो जइन जाहैयो। आरो बिनि उनाव नैबेखिनियाव मोनसे मेलाक दैसा होननाय दङ। बेबो बिथिं थांनानैनो ब्रह्मपुत्रआवनो बे जइन जाहैयो। आरो बिनि उनाव दङ बेखिनियाव मोनसे बे धनसिरि होनना बुंनाय जायो बेखौ। धनसिरि बे नागालेण्डआवनो दङ। बे नागालेण्ड धनसिरियाबो ओरै खोला फारसे बोहैबोयो। खोला फारसे बोहैबोनानै बिथिं आरो सा फारसे दावखोयो। दावखोनानै बिथिं आसामनि जिथु बर्डार बे आसामनि बर्डार एरिया थाङो। बर्डार एरिया थाङै एखे बेयावनो ब्रह्मपुत्रआवनो गोग्लैहैयो। आरो बिनि उनाव नैबेखिनियाव मोनसे दयां होननाय दैसा दोङो। दयां होननाय दैसायाबो बिथिं एखे थांनानै बे धनसिरियावनो जइन जाहैयो। ओमफ्राय फिफ्थ दैसा नैबेखिनियाव जिथु मोनसे चाथे दैमा होननाय दोङो। बे चाथे दैमाया बे डिमापुर खाथियावनो। बे चाथे दैमाया बोहैलाङो आसामनि बर्डार बोहैलांनानै बे धनसिरि बेयाव जइन जाहैयो। आरो बे गासैबो ब्रह्मपुत्रआवनो जइन जाहैयो। बे नागालेण्डनिफ्राय ब्रह्मपुत्रआव बोहैनाय मेजर बे मोनबा दैसा बियो दोङो। बे मोनबा दैसाया मेजर बे ब्रह्मपुत्रआव जइन जाहैयो। आरो गोबां फिसा फिसा दैसा दङ बेफोरखौ जों मुंख'नो हायाखै। ओंखायनो नागालेण्डआव जेसेबांखिनि अखा फैयो बे अखाया आसामावनो ज' गोग्लैहैयो। जों नायनि मणिपुर। नैबे मणिपुरनिफ्राय मोननै दैसा बियो ब्रह्मपुत्र फारसे थाङो। इम्फलनि गोजौआव जिथु बेयाव मोनसे बाराक दैमा होननाय दङ। बे बाराक दैसायानो सा फारसे दावखोलांनानै जिथु नागालेण्ड बे नागालेण्डनि सिमा बारलांनानै गावसोरनि जिथु खोला थांगोन। खोला थांनायनि उनाव मिज'राम मणिपुर बर्डार बे मिज'राम मणिपुर जि बर्डार बेयाव इउ टार्न लानानै साहा दावखोलांगोन। लाङै बे आसाम जिथु बियो ट्राइ जांसन आसाम मणिपुर आरो मिज'राम नैबेयाव बर्डार दावखोलांनानै बिथिं आसाम फारसे ओंखारलाङो। जिरिमुगनाय बे जायगायाव आरो बिनि उनाव बे सिलचरखौ हाबो। बिनि उनाव बांलादेशनि उनाव बे अफ बेंगल बे फारसे ओंखारलाङो। आरो बिनि उनाव बेयाव मोनसे मणिपुर दैसा होननाय बे मणिपुर दैसा होननाया गावसोरनि साउथ पइन्टथिं खोलाथिं ओंखारलांनानै बे म्यानमार बर्डार एरियाथिं थांनानै बे मिज'राम जिथु बर्डार बेयाव थांनानै एखे बे जिथु बाराक दैमाखौनो बे जइन जाहैयो। मणिपुरनिफ्राय बे मोननै मेजर दैसा बियो ब्रह्मपुत्रआव गोग्लैहैयो। बियो आसामाव गोग्लैहैयो। बे अफ बेंगल नैबे दैसाया आसामाव इफेक्ट खालामहैयो। जिथु साउथ जि आसाम दङ जि सिलचर एरियाखौ इफेक्ट खालामहैयो। आरो बेनि उनाव नैबे जाबाय मिज'राम। मिज'रामनिफ्रायबो गासै मोनथाम जिथु मेजर दैसा बे मेजर दैसाया आसाम फारसे ओंखारलाङो। बे साजोंसो दावखोयो आरो खारन जिथु बुंखादों जे हिल एरिया हाजो एरिया बे हाजो एरियानि दैसाफोरा जिथिं बोहैथावना जिथिं गाहाय बे जायगाथिं थाङो। नैबेयाव थेगामुख होननाय दङ। बे थेगामुख होननायाव लं होननाय मोनसे दैमा दङ। बे लं होननाय दैमाया गावसोरनि जिथु
जायगा बिथिं थांनानै नैबे आइजलथिं थांनानै नैबे सिलचर बे सिलचराव जइन जाहैयो सिलचराव जइन जानानै बांलादेश ओमफ्राय बे अफ बेंगल आरो बिनि उनाव बिनि साउथ पइन्टआव जे खोलाहा मोनसे तुत होननाय दैमा दङ बे तुत होननाय दैमायाबो बेबो साहाजों बोहैलांनानै जिथु लं बे लं दैमायावनो जइन जाहैयो बे जइन जाहैनानै एखे बे सिलचर फारसे थाङो ओमफ्राय बिनि उनाव जिथु आइजल गावसोरनि जि केपिटेल सिटि बेखिनियाव दङ बे आइजलनिफ्राय मोनसे सनाय टुइरियेल होननाय दैमा दङ बे सनाय टुइरियेल दैमायाबो साजों दावखोलांनानै बोहैलांनानै बे सिलचरनि जि दैसा बे दैसायाव जइन जाहैयो बिनि उनाव बे अफ बेंगल बांलादेश बे मोनथाम मेजर दैसा बे आसामाव हाबो मिज'रामनिफ्राय आरो बे मणिपुरनिफ्राय बे मोननै दैसा आरो बाखि फिसा फिसा दैसा दङ बेखौ आं लाबोआखै बिनि उनाव नैबे त्रिपुरानिफ्राय आसामाव हाबनाय बिदि दैसा बिदि गैया बे प्राय त्रिपुरानि जि दैसा बे डाइरेक्ट बांलादेशजों थाङो आसामजों जेबो कानेक्ट गैया बेहा बांलादेश थांनानै ओरै जितु बेयाव सिलहाट होननाय दङ सिलहाट बे सिलहाटआवनो जइन जाजोबो मिज'रामनिबो जोंनि मणिपुरनिबो जि सिलचरथिं बोहैबोयो आरो त्रिपुरानिबो ओमफ्राय त्रिपुराहा आसामाव जों जेबो माबा आसामखौ त्रिपुराया जेबो एफेक्ट खालामाखै दैनि खेथ्रआवबा बेनि उनाव जों लास्ट जों फैनोसै नैबे जाबाय मेघालयानिफ्राय मोननै मेजर दैसा बियो ब्रह्मपुत्र जइन जाहैयो नैबेयाव गार' खासि हिल होननाय दङ बे गार' खासि हिल होननायाव मोनसे दैमा दङ दिगारु बे दिगारुआ साजों बोहैलांनानै बे ब्रह्मपुत्र दैसायाव जइन जाहैयो आरो बिनि उनाव इस्ट साइडथिं नैबेयाव जयन्तिया हिल्स होननाय जायगायाव नैबेनिफ्राय कपिली दैसा बेखौ बुङो कपिली दैसा जयन्ति हिल्सआव बेथिं आसाम फारसे हाबलाङो दावखोलाङो आसाम फारसे हाबनानै गावसोरनि जितु दिगारु दैसा बे दिगारु दैसाया बे कपिली दैसाजों जइन जायो बेयाव बिनि उनाव ब्रह्मपुत्रआव हाबो आसाम फारसे ओंखारलांनानै ब्रह्मपुत्रआव हाबो बिनि उनाव बे अफ बेंगल दिनै बे गासै मेजर दैसा बेफोरनोसै भुटाननिफ्रायबो बोयो अरुणाचलनिफ्राय जथेस्थ' फैयो खारन अरुणाचलहा दैसा बोहैनो गोनाङा आसामानोसै जथेस्थ' फैयो ओमफ्राय मिज'रामनिफ्राय बांद्राय फैया मिज'रामनि माखासे दैसाफोरा म्यानमारथिं बोहैलाङो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जेसेबांखिनि हायो नोंथांमोननो बुजायनो सेस्था खालामबाय आरो सिक्किमनिफ्रायबो दैसा मोननै फैयो खिन्थु बे आसामाव गैया आसामजों जेबो प्रभाब गोग्लैया आसामाव सिलिगुरिथिं बोहैबोयो डाइरेक्ट बे अफ बेंगल नोंथांमोना दायो मिथिबाय जे दैबानाया मानो बिदि बांसिन आसामावल' गोहोम गोग्लैयो आरो बेल' नङा माखासे जोंनिबो गोरोन्थि बिफां लाइफांफोरखौ दानस्रांनानै न' बां लुदों जि जायगाफोराव मोनसे सिकिउरिटि हिसाबै मोनसे सेफटि हिसाबै मोनसे जायगा दोननांगौ बेखौ दोनालासिनो बे दैमा सेराव थांनानै बेयाव न' लुदों माबा मोनसे डेभेलपमेन्टनि थाखाय जौगानायनि थाखाय माबा मोनसे फसंथान बेयाव फसंहैदों बेनि थाखाय डिफरेस्टेसन जादों आरो लेन्डस्लाइड नङा माबा सयल एरेसननि हा सिखानायनि मोनसे सुबिदाया गोग्लैदों आरो बेयाव मोनसे ग्रिनारिया गैया बिफां लाइफां गैया बेनिखायनो जेसेबां हायो सिखानो खाबुखौ मोनदों जों गियाखै नाथाय जेब्ला समस्या जायो अब्लासो जों गियो जों साखाफारा जानानै थाखाया बेबो मोनसे जोंनि गोरोन्थि आरो माखासेफोरा जोंनि सरकारनि गोरोन्थि जेरै सरकारफोरा जे खामानि मावनो जेसेबांखिनि आगबारायनांगौ बेखौ हायाखै आरो माखासे समाव हागोनब्लाबो जेनेबा मोनसे नोजोराव मोजां नोजोरखौ लाखिया जेनेबा कन्ट्रेक्टरफोरनो खामानिखौ होयो नाथाय जेसेबांखिनि खामानि जानांगौ जेसेबांखिनि स्किमनि खामानि जानांगौ बेफोर जाया आरो सरकारा जे मोनसे प्रपार प्लेनिं बिदि खालामनो दासिमबो हायाखै जेसेबांखिनि प्लेनिं खालामनानै बे दैमाखौ होबथानो सेस्था खालामनांगौ बेसेबांखिनिखौ हायाखै बेफोरबो मोनसे
जोंनि समस्या बा मोनसे जोंनि उइकनेस दैबानाखौ होबथानो हायो। जों दायो सावरायनि बे दैबानाखौ मारै होबथानो हागोन। जों जेब्ला नायगोन अब्ला जों नुनो मोनगोन जे नेदारलेण्डआव सबसे मोनसे प्रपार प्लेनिं दैबानाखौ होबथानायाव नेदारलेण्डखौ जों मोनथिनो मोनो आरो नोंथांमोना जुदि नायोब्ला मोनथिगोन दिनै बिथांमोना दैबाना हागरनि खाथियाव दङ, सेराव दङ, हागरनि गाहायाव बिदि मोनसे कान्ट्रि नेदारलेण्डआ, अब्लाबो दिनै बिथांमोना दैबानाखौ होबथानायाव दिनै बिथांमोना साक्सेस जानो हादों, जै जानो हादों। बिनि कारनफोरा मा? दे बिथांमोना मोनसे प्रपार प्लेनिं दङ, दैफोरखौ बबेथिं बोहैहोनांगौ बेनि प्रपार प्लेनिं दङ। बे सावगारियाव जों नायब्ला नुनो मोनो दिनै बिथांमोना माबा बानायो, माथावरि बानायो, माथावरिखौ बानायो जास्ट ओरै जेनेबा नैबे बे दैसाजों लोगोसे नैबेयाव माथावरिखौ दिनै बिथांमोना बानाया, एसे स्पेसखौ दोननानै जेन दै बांसिन फैबोला बेयाव जेन बोहैनो हागोन बेखिनियाव, ओमफ्राय एसे साइडआव बे मेन जिथु माथावरि बेखौ बानायो, बेयाव मोनसे प्लेन हिसाबैनो दोङो। नैबे सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो बेजों लोगोसे जिथु मेन दै थाबाय थायो, बे दै थाबाय थानायखौ बिथांमोना एसे गोथौ खुरखानानै होयो, जेन दै लेभेला बेयाव थाबाय थादों। दै बाना फैयोब्ला बेसेबां फैगोन, आरो बेसेबां नङाबा आरो एसे बोहैग्लाबनानै जि समान जायगा दंखायोमोन बे समान जायगाथिं बोहैलाङो। बैसिम सिखारहैनो बिथांमोननि जे प्लेनिंआव बैसिम सिखारहैनायनि खाबुखौ दिनै बिथांमोना होआ। नाथाय जोंनिया मा खालामो, बे दैसाब्ला नैबेयावनो जों माबाखौ खालामनांगोन, बेयावनो बान्दोखौ थेनांगोन, माथावरिखौ खोनांगोन। दिनै बे दैबानाखौ होबथानो थाखाय सरकारा गासै 30,000 crore दिनै 60 बोसोरनि सिगांनिफ्राय 30,000 crore दिनै बे बान्दो बानायनो, एम्बेंकमेन्ट बानायनो, बे दैबानाखौ होबथानो दिनै बिथांमोना फैसा खरसा खालामबाय। नाथाय दिनै दासिमबो अब्लाबो साक्सेस जानो हायाखै। खारन बे जोंहा जिथु प्रपार प्लेनिं बे गैया, आरो लोगोसे जि कन्ट्रेक्टरफोर जेसेबांखिनि खामानि मावनांगौ बेखौ खामानिखौ मावाखै। फैसाया फैदों, खामानिखौ आधा मावदों, बा जास्ट नर्मेल खामानिफोरखौ मावनानै दोनदों। आरो बिदिनो दिनै दैबाना होबथानायनि जों साक्सेसखौ मोनाखै। ओंखायनो जोंहा प्रपार प्लेनिं थानांगोन, आरो जों गासैबो खौसे जानांगोन, आरो जोंबो गावबो जेन साबधान जानांगोन। जे जायगायाव जों न' बां लुनाङा, जे जायगायाव जों डेभेलपमेन्ट खामानि बा इन्डास्ट्रि जों मावनाङा, जों बेफोरनि थाखायबो जों साबधान थानांगोन। आरो जों जेन खैफोद फैबाल' जों साबधान जागोन बे नङा, नाथाय बिनि सिगांनिफ्रायनो जों साबधान जानानै थानो नांगौ, आरो अब्लासो जों होबथानो हागोन। जों बे समावनो जों गोसोखांनो हायो जे माजुलिनि जायखौ फरेस्ट मेन अफ इन्डिया होननानै मिथिनाय जायो, बिथां जादव पायें। दिनै बिथाङा जि इनिसिएटिभ लाबाय माजुलिखौ मोनसे ग्रिन एरिया खालामनो थाखाय, दिनै बे बिथांनि जिथु इनिसिएटिभ, दिनै बे इनिसिएटिभा गोबां मोजां, जों बाख्नायजाथाव। थिग बिदिनो जोंबो जि जायगाफोराव जों ग्रिनारि गैया, जों बेफोरबायदि जायगायाव जों ग्रिनारि मोनसे फरेस्ट, मोनसे दैबाना होबथानो थाखाय जों प्रटेक्शन जों खालामना लानाया जोंनि थाखायनो गाहाम। जों नैबे सावगारियाव आरो नेदारलेण्डआव जे दैमानि जे सेर बे गासै सेर दिनै गोबां ग्रिनारि दङ, हाग्रा दङ, आरो दिनै बिथांमोना बिफांबो गायो। स' आं दिनै बेसांखिनियावनो आसामनि जि दैबाना मारै सोमजियो आरो बिनि होबथानायनि राहाफोरखौ एसेब्लाबो नोंथांमोनजों सावरायबाय। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै लागोन, जे नोंथांमोना आंनि जिथु भिडिअ लाबोनाय बे भिडिअखौ नोंथांमोना नुबाय थागोन। आरो माबाफोर जुदि नांबावगौ जायोब्ला, माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिरना होनो हागोन, जेन आं बेखौ जों साबसिननिफ्राय साबसिन आं खालामनो हागोन नोंथांमोननि सुबिदानि थाखाय, आंनि थाखाय नङा, नाथाय नोंथांमोननि आरो आंनि थाखाय, जों बयनिबो सुबिदानि थाखाय। आं दिनै भिडिअखौ बेसेखिनियावनो दोनथ'बाय। लोगोसे जायफोरा दैबानाजों खहा जानो गोनां जाबाय, दैबानाजों दिनै सैसोनो गोनां जादों, नोंथांमोननिसिम बेनो, नोंथांमोननि थाखाय आंनिफ्राय बेनो आरज, जे नोंथांमोना जेन थाबैनो जेन मोजां बा निरापद गावनि न' फारसे जेन थाबैनो जेन थांफिननो हागोन, आरो जिथु जिबन, जि नर्मेल लाइफ बेखौ जों खुंफिननो हागोन। बेसेनो गोजोन्थों।